हेल' लोगोफोर जों दा नै माने मोनसे जायगायाव जों खामानि मावनो थाखाय फैदों। स' नोंथांमोना दा भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे खामानियानो जाहैबाय जोङो माने मोनसे जोङो न' लादों नालाय बे न'आ जाबाय कन्ट्राक्ट लायो जोङो। दा नोंथांमोना बिदिनो नांगौबा कमेन्ट हरनो हागोन आरो बेबादिनो बे आंनि मबाइल नाम्बाराव खिथाहरनो हागोन। दा न'आ गिदिरथार नै लोगोफोर, बेखौ जोङो माने बानायनो नागिरगासिनो दङ। दा नै जोङो बेबायदि आलाय दखाननि जानाय बायदिसिना बानायो, थिं दोयो। दा जोङो माने बे लहाखौ मालिकआ होनायबा जोङो बिदिनो 25 थाखा केजियाव मावो लोगोफोर। आरो जेन'बा हाथाराबा एसे खम बेसेनाव जागोन लोगोफोर, माने खमावनो केजियाव माने 25 थाखा गोग्लैगोन आरोना मालिकनिफ्राय होनायबा। ओमफ्राय जोङो जुदि बे लहाखौ होनायबा बिदिनो जोङो माने 100 थाखा केजि गोग्लैगोन। दा जोङो बेखौ मावगासिनो दायो, माने जों दा नै दासो मावहांदोंना लोगोफोर। दा नै लहाया नै माने गोबांथार नै जों दा मावगासिनो नङा, माने बिराद गिदिर ना लोगोफोर। नोंथांमोनहाबो नांगौबा बिदिनो फन खालामदो आरो कमेन्ट हरदो। आंनि मबाइल नाम्बारानो जाहैबाय 9707697243। नोंथांमोना बे मबाइल नाम्बाराव फन बुबानो माने जोंखौ मोनगोन आरोना लोगोफोर। माने ओमफ्राय थिं दोनाया बिदिनो नायै थिंआ हावै आरोना, थिंखौ हावै रायलायगोन एक्सट्रा। नैबे जाहैबाय जोंहा केजि हिसाब, माने मालिकनिफ्राय बिगोमानिफ्राय होयोबा जोङो माने 20 थाखा बिदिनो केजियाव हायो आरोना, माने बानायो। ओमफ्राय माने जोंनिफ्राय होनांगौबा 100 थाखा गोग्लैगोन आरो दा केजियाव। दा नै लोगोफोर आङो नैबेखौ हानो नागिरबाय, नै लहा हास'नो नागिरबाय। दा माने स्पिड होनांगौ, हमाबा गग्लस हमाबा मेगनाव हाबो, नोंथांमोना मोनथिखायो। माने बे खामानिया माने अनेक डेन्जार, माने मेगननि थाखाय आरोना डेन्जार। दा नोंथांमोना नायदो आरो कमेन्ट खालामदो आरो बिदिनो मबाइल नाम्बारखौ लादो गोसोआव 9707697243। नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामबानो जोंखौ मोनगोन आरोना। माने बिराद गिदिर गिदिर जोङो बानायगासिनो दा, माने मेरला दंबावो, कन्टेक्टआनो कन्टेक्ट। जा 50थानाव दंबावो बेखौ हानानै दा लोगोफोर जों दा नै मावगासिनो। बे गुसुं गुसुंआसो मोजां बैयाव। बे खना मोनसेल' हानांगौ, बे खना मोनसे हानांगौ।
लावबाय एसे दा नै हासुना हो एसे माबालायबाय अब्ला दे